Hello guys, good morning गासैखौबो सानना फरायबाय थ' गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो हेपि एडभान्स मागो दे गाइसमोन थ' आं दा मागो थ' बे बनखौ दाननोसै माने फिसा समनि थाखाय जिखिनि आं दानना लानोसै थ' गिबियावनो मोनसे खावलायनाय थाबाय आं भिडिअखौ जागायनोसै आंनो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो साबस्क्राइब खालामबा एसे माने गोसोआ माने जस फाया दा भिडिअ बानायनो थाखाय आरो बेनि थाखायनो माने आरो चेनेलाबो एसे गोबाव जाबाय आरो ना गोबाव जाबायथ' माने ओरैनोथ' इउटुब मनिटाइजेसन जानो थाखाय माने 1K साबस्क्राइबार लोगोसेनो 4000 आवार्स माने घन्टा आवार्स टाइम नांगौ आरो ना खिन्थु एखन जायाखैना 10%बो जायाखै बुंनो थाङोब्ला ओंखायनो प्लिज अननानै चेनेला गोबाव जाबायना ओंखायनो प्लिज अननानै सापर्ट खालामदो आरो ना आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा अननानै थ' गाइस दा आं मबाइलखौ सेट खालामबाय माबायाव केमेरा स्टेन्डआव थ' दा भिडिअखौ खालामलांसै फना बोराय आरो गोदाना लाखिनो guys menjasikan nang di sini kalau besar lah थ' गाइस आंहा थिसेल' गिदिर बानायबाय आरो ना थ' केमेरा बाय खम नुदों खिन्थु गिदिर आरो ना एसे थिसेयैनो बेखिनि जाथ'सिगोन दिनैनि थाखाय आरो उनाव नांगौबा बानायफिनसै दा बेखौ आं लांना दोनग्रोनोसै दिनै आरो खामानि दंबावो आरो ना दे लांना लांग्रोसै आं गाइसमोन थ' गाइस आं दुगैना लाखांबाय माने खामानि मावखांनानै दुगैना लाबाय आरो ना एसे ओमफ्राय दा ओंखाम जानोसै थ' मादाना माबा संदो सिङाव नायनो र' माबा संदो ओंखाम उखैबाय आरो एसे थ' गिबियावनो गाइसमोन इसुङा मोजां नङा जानाया नायना लादो आरो इसुङा नैनो इसुङाव खिथिबाय आरो मागोनि नामाव दिनै फार्स्ट टाइम जोंखौ नुबाय थ' बेवहाय मा संखो बेदर बायसा मोनदो बेदरानो दं थ' गाइस बे बेदरा आंनो लाबोनायमोन आरो थ' एसे कमेडि खालामबाय माने बेखौ आलु सालु होआलासिनो दैजों आरो मस्ला मस्लि होनानै संनाय जाबाय आरो ओइ मोनबाय बेल' आरो ना ओंख्रि संख्रि भाजा जानांसिगोन माने टाइम एसे सर्ट जाबाय जोंना खामानि दं बुहुद जाबाय ओंखाम इसिङा मोजां नङा दे गासिमोन एखे गेस लगायबाय आरो ना एकदम खालामदों इसिङाव थ' एखे आरो नै मादारा इयाव माइब्रा ओंखाम संगासिनो बेखौनो दहाय बन दोननाय बेनो आरो आंनि दोनबाय जागैसा ओमफ्राय नैखि मा दंबावो एखे दङ जा नै माइब्राखौ दैयाव सोमनानै सुखांना दोनबाय आरो ना माइब्रा माइरंखौ दा देनांगौ दिंखियाव न'आवबो दिंखि गैयाना माला थांनानै देनांगोन ओंखाम सोखाम लानानै देनांसिगोन आरो ओमफ्राय बेखिनि फालौ दं दानि मोननायखौ खाना दोनदो आइया थ' बेखिनियानोसै दा ओंखाम संजानानै फिथा देनोसै प्लिज नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेल उनाव भिडिअखौ नायनाया उननि बाथ्रा खिन्थु साबस्क्राइब खालामदो आरो ना 1K जानांगौ माने गोबाव जाबाय चेनेला ओंखायनो प्लिज बुरै खावलायनाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो ना ओंखाम जानोसै होमबा दे सिरिथा ओंखाम जानोसै ओंखाम बिहर ini kapan siapa kamu sama? Kap, kamera kecil. Mantap pun. Ini nang. Kuri sih. Kamu dan si guys semua jangan sih. Ada, naik. Cak
फिथाखौनो लाङा गासिमोन भाजा खिथिनाया गोबां आरोना बारा ओंख्रि संख्रि बानायासै खमाय मोनासै बानायनो ओंख्रि संख्रि बानायनो दा रोखोम जाखाना फिथा देनो थांनांसिगोन आरो दे जाना लानोसै होमबा आं जानाय खिथिलायला जाना लानोसै दे होद मोनजागोन र' माने नो ओंखाम जाफा जा जाना दलसा गाइस एबार फिथाखौ सावनो लांसै दिंखियाव देना लाना फैनोसै आरो न'आव दिंखि गैयाना बेलेगाव थांनानै संना लानोसै गाइस नै फिथाखौ आं एव लागासिनो आरोना ओइ मादारा सिगांसो थांग्रोबाय ओइ नुहुरनाया गुफुर दरब नुनाय आरो थांगासिनो आरो नै 1.5 किल' दङ आरो बेयाव माइब्राया मोनसिगोन र' बारा गोजान जाया नै मोनबाय न'आ नै नुहुरनाय न'आनो बर' नङा आरो बिसा माने गुबुन हारि हालय मानसि आरोना हालय बे मानसि देबायदोंमोन दासो फैबायसै दाबो देखाखै खरबो गाबबायदों दखन थ' गाइस जों फिथासो देखाना फैखाबाय आरोना थ' भिडिअ बारा लानो हायासै फिसा देनो जागौ माने बिसोरा माने दिंखियानो इसिङावनो दङ आरोना ओंखाम संग्रा जायगायावनो दङ ओंखायनो बारा खामासै आरो इसिंफोराव बोरैबा जायोना मालायनि इसिंफोर खिथिनो ओंखायनो भिडिअ खालामनाय जायासै गुन्दैया नैनो आरो जों देना फैनानै जाबाय खर' थाबाय एसे बेखौ जों मिक्साराव होनानै बेखौ माने थावनि फिथायाव होनांगोन बुस्थुआ बेखौ मिक्साराव होजायो खिन्थु आथायासो खम जायोना गुदुं जायोना मिक्साराव होबा ओंखायनो दिंखिया देबाय एसे गुदुङा दिंखि दंखायो गामियाव बेखौनो देना लाना फैबाय आरो थ' जाथ'बाय आङो जुस्रुबाय आरो मथा मथि दा फिथाखौ दिनै फिथाखौ नायो थाइनैसो जानो हागोन दिनै फिथा नामाव ओरैनो थावनिफोर खावनानै ना जाया नों ओंखाम जाना जाला ओंख्रि संदो दानि सानजौफु ओंख्रि जायासैना भाजाल'सो गोरान दालि संनानै दहाय भाजा जानोसै आरोना एसे दा थाव बानायदो थ' अब्ला भिडिअखौ दिनै फोजोबनाय जागोन गासिबो गाबोनसो फोजोबसिगोन आरो माने गाबोन फोजोबनानै रबिबारै होसिगोन आरो भिडिअखौ दा दिनैखिनिखौ दिन्थिबाय आरो फिसा फिसा खावनायफोरखौ दिन्थिबावनोसै बेनि उनाव आरो रबिबारै होनोसै आरो फुङावनो नोंथांमोना नायबाय बेखिनि दसे नायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच थ' नाराम थायो बिदिनो न' लोगो मोनसिगोन गाबोन बाय बाय थ' गासिबो आङो नारेंखलनि बिगुर खथाखौ सोलायगासिनो बेखौ लारु बानायनो थाखाय एन्थाब फिथा बानायनो थाखाय माबानाय जाया नारेंखलखौ माने सिबिंजों बानाया जा नारेंखलजों बानाया आरोना नै बेखौ खथाखौ लेमगासिनो आङो थ' नारेंखला बे फिसा फिसा गाइस मोननाय माने जोंनि लकेल नारेंखल नङा बेयो केरेलानि आरो नारेंखला बुस्थुआ एसे दाम खम दाम खमावनो बाय मोनसाबोना नारेंखला बिदिनो फिसा खिन्थु थ' मोजां आरोना नारेंखला केरेलानि नारेंखल बेयो माने खथाखौ लेमना लानानै बेखौ लाखांनायनि उनाव मिक्साराव बेखौ गुन्दै खालामनांगोन आरो बारा गोरा नङा बिदिनो खथाया एसे गुरै जायो बारा लेमना लाग्रोनि दिनै बोथोरा बोरैबा गांनैसो सुनो नागारदोंमोन गाव उन्दुनाय जागासिनो बेफोरखौ आलासि फैबा आरो बोरैबा जागोन ना आलासि लोगो होनाय जायोबा सान्दुंआ गथ'फोरा जोंखौ दा बर्थमान जाबाय गथा जाबाय दा बेखौ गारबावनांगोन आरोना गुफुर खालामनांगोन होमबासो माने बे गोसोमा थानाय नङा हाख्ला हाख्ला गारनांगोन गासिबो खालि हाख्ला गारनांगोन आरो थ' गासिनो नारेंखला ओंखारबाय आरोना 6थामोन गासै फिसा फिसायैनो एसेबां गोदो गोदो आरोना बे 6थामोन दा जाबाय इयो लेमखांबाय बिगुरखौ बेफोर बायबांला थारो बेफोर एख' नङा थेवबाबो बायबांला एख' नङा लेमजोबनाबो मोजां जायो आरोना बायबांलाया जेबो नङा बेखायनो दोननायसै आरोना बेनि उनाव नैखि मिक्सारखौ सायाव दोनबाय दा बेखौ नेयाव सोनानैसै प्लागाव सोनाबानो होजासिगोन आरो खामानिया जासिगोन आरो थान्दालै दिनै बोथोरा बोरैबा खामानि बोथोरा सान्दुङानो गैया नै खोमसि
또 मिक्स होनांगोन बिथिं जाबाय दा खनसे सालु खालामनानै खनसे ओरैनो जय श्रीराम 1 2 3 go second dong naiknya giring naiknya second dong देखा सोनारनोसै फिसा फिसा खुन्थिनानै सोनांगोन आरो बेवहाय होमबासो बे गुन्दै जागोन थबनो आरो बायबाय हो मेसिना जुदि फुल होयोबा मेसिना टान मोनगोन आरोना मेसिना बया जानो नागिरो बेखायनो नाव होनानै खालामनांगौ एखनबा नावबाबो जागोन थबनो जायो देखा खुन्थिनानै सोना लानोसै बेबायदि फिसा फिसा थुख्रा खालामना ला होमब्ला गिदिंबा मोजां जायो आरोसै फिसा फिसा तो ये होना लाबाय गासिमोन बारा जाखांखिनि बाय ग्रोब होना लाबाय बेखौ खफाखौ खोबनांगोन आरोना खफा खोबनानै सालु खालामनांसिगोन एसे लागायनोसै 1 2 3 go just like जाखानायसै गासिबो खननै लागायफिनबाय गुन्दै जाबाय आरोना गासिबो गुन्दै जाबायानो दसे एरनानै होनांगोन दसे एरनानै होफिननांगोन न'आव नांथ'खायोना गोलैसिगोन जाबाय दे तो गाइस एबार लास्ट आरो बेनि उनाव जोब्बाय खामानिया माने जोसाखौ फिसा फिसा हानांगोन आरो खिन्थु बारा गिदिरबा माने दयबो गिदिर हाना लादोंमोन आरो नायदोंमोन आरो टेस्ट नायदोंमोन खिन्थु जाया गिदिरबा फिसा जोसाखौ फिसा तो एबार बाय खम होनो नायदोंमोन आरो टेस्ट नायदोंमोन ओमफ्राय खिन्थु खमफोराव बांसिन मोजांसिन जायो आरो मोजांसिन जायो खम बावजे मा मोनदे नै गासिमोन माद्रा जोंना फिथा सावगासिनो थावनि फिथा सावगासिनो आरो दाख्लै देना लाना फैनाया तो बेयाव एसे जाबाय दासो सावदो बारा गोबाव जायाखै आरो नै सारायाव फुंगासिनो सावदो आरोना गासिमोन खनसे जाबायना खनसे जाबाय गैया खनसेल' ना तो थावनि फिथा सावबाय ओमफ्राय आरो हरावनो माने एन्थाबखौ सावखाबाय आरो एन्थाब फिथाखौ दा थावनि फिथा सावगासिनो नाना दोनबावदो एसे गोबाव लागोन आरोना तो नोंथांमोन भिडिअखौ फिनाव फोजोबनोसै भिडिअ गोलावथार जाबाय तो गाइस जाना नायनोसै मा जादों गोथावनो गुदुं आरो नों दासो मोनदो जानो नामा नों जा तो गासिमोन थावनि फिथाखौ खावरा खावरा जानांगौ आरोना माने बहुत हिदुं जायो आरो माने गुसु जानोसै माने खावनानै खावरा खावरा जाबा दा गुदुं गुदुं जाबा एसे मोजांसिन जायो आरो गुसु जानायनिख्रुइ गुदुं जाबा मोजांसिन जायो आरोना जानोसै खावना जाजोबा तो गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो बिदिनो नायलांबाय था बिदिनो साबधान खालामबाय था तो आरो खनसेबाव मोनसेमबा हेपि मागो गासिमोन तो भिडिअखौ फिनाव फोजोबबाय बाय बाय गासिमोन बाय बाय